आदसा राकेब, नों आंनो खोन्थानायसाय, गंसे खादायाव 8टा आपेलफोर दङमोन, बिनिनो 3ब्रैया सेवनानै थांबाय, दा खादायाव बेसेबां आपेल थाबावगोन? सार, दा 8टा आपेल थाबावगोन। बेलाय मारै जालायखो? 8टा आपेलनिफ्राय 3ब्रै सेवनानै थांबाय, बेलाय माबोरै 8टा थाबावनो? आरे सार, आपेला सेवदोंब्लाबोथ' बे खादायावनो दङना, बेथ' सोलायनानै थालिर फिथाइ जायाखैना, बेनिखायनो आंनि बादिब्ला 8टा आपेला 8टा आपेलैनो थागोन। हा? बेलाय माबोरै जानो फाग्लालाय?